Sampai apa nak? Sampai. Saya ke yang nak. Basimun bra. Good morning. नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअ ओमफ्राय जोंना दिनै गल्डेन लेंगुरनिफ्राय जानानै थांगोन आरोना आङो शर्ट राइड दङ बिदिनो बै दुरान कापनि बै ट्रफिया बेखौ वेलकाम खालामनाय दिनै हाबाफारि दं आरोना जोंना क'क्राझार टाउनावनो बेयावनो आंबो ससे राइड खालामफानो थाखाय थांफानो नागिरदों आरोना जोंना आदा फैलावा आंखौ इनभाइट खालामबाय आरोना थांफानो हागोन होननानै ओमफ्राय आंबो बेयावनो फैबाय नै सिखारनानै राइडनि जेकेट गाननानै फैबाय आरोना ससे राइड दं दिनै नोंथांमोना नुलांबाय थागोन बे दुरान कापआ जाहैबाय जोंनि एसियानि अल्डेस्ट काप आरोना ओमफ्राय एसियानि देरसिन इन्डियानि देरसिन काप आरोना नै आंबो बाइक लाना फैबाय रेडिनो जोंना गल्डेन लेंगुरनि आदामोना फैगासिनो दंनो दा ओरै हिमालयान हटेलनिफ्राय ज' जानानै ओमफ्राय आं बेखौनो दा नेगासिनो दं आंथ' क'क्राझारावसो थायो नालाय ओमफ्राय दा बेखौनो दसे नेगासिनो दं आरोना आं बालागासिनो अखा हालायलायबाय नै जारलासो दिनै अखायावसो राइड खालामनो मोनसिगोनदां फार्स्ट टाइमावनो थ' गाइस नायनो हागोन नै जोंना ब्रादारफोरा सफैजोब्बाय गरमा जाला नै स्टार्ट जाहांबायानो जोंना गासिबो राइडारफ्रा सफैजोब्बाय Ladies and gentlemen, let us have a huge round of applause for all the dignitaries seated here on the dais. थ' गाइस नै जोंना दा रेलिया स्टार्ट जासिगोनानो बयबो राइडार्सफ्रा गावबा गावनि बाइकआव मोनसे फ्लेग लागायना लाजोब्बाय नै दुरान कापनि मोनसे फ्लेग वाइट कालारनि जोंना दा रेलिया दसे उनाव स्टार्ट जासिगोन बे नैबे कालचारेल कमप्लेक्सनिफ्राय बै क'क्राझारनि केडिसि फिल्डआ बिसिम थांगोन जोङो दा नै फ्लेगआ नायनो हागोन दुरान काप ओमफ्राय बे कापआ जोंनि क'क्राझार एरियायावनो क'क्राझार टाउनावनो जानो थांगासिनो दं आरोना गाइस नोंथांमोनाबो फैनानै सापर्ट खालामफैबानो जाबाय बे जोंनि मोनसे मोजां अपरचुनिटि आरोना आरो लोगोसे लकेलनि टिम हिसाबै जोंनि बड'लेण्ड एफसिबो जइन जागोन बे दुरान कापआवहाय क'क्राझारनि साइ फिल्ड ओमफ्राय केडिसि फिल्ड बे मोननै फिल्डआव जागोन आरोना नोंथांमोना सापर्ट होफैदो नायफैदो गाजा गोमजायै जानो थांगासिनो दं दसे उनाव जोंना राइडार स्टार्ट जासिगोन नै राइडार्सफ्रा गासिबो रेडि जाजोब्बाय जोंनिनो मटर साइकेल राइडार क्लाब्सफोरा फैदों आरोना दिनै जइन जाफैदों आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम जोंना स्टार्ट जाबायानो राइडार्सफ्रा बयबो रेडि जाजोब्बाय ओंखारलांसिगोन दा रेलियाव बयसफोरनि बिसोरो जोंहा नै राइडआव आब' जियारानि मोनफैदों आरोना बिथांमोना नायगोन र' देखायनो जाबाय ब्रादार एकदम रेडि बान्दोसो दंबावनो जाबाय आब'मोना Sampai. Saya ke yang nak. बाजिमोन ब्रा बाजिमोना जाबाय खाखांबाय ब्रादारा खाखांबाय औ खाखांबाय नै खायाखौ नों खवायानो आं हिनजावफोरनो दङलै नै आब' जिरानि बाइकआ नै जोंना सुपार बाइकआ Berat, unsur dia sekolah pun mana? अनोल' Para aku sana. जोंना रेलिया बाइकनिल' नङा आरोना जोंना नै साइकेल रेलिबो दङ जोंहा बड'लेण्डनि साइकेल राइडारफोर दं नायनो हागोन नै साइकेल रेलिबो आरोना साइकेल राइडारफोरनि थाखाय बिसिना टि सार्टआ गुफुर जोंना टि सार्टआ गोसोम नै आंनि सासे लोगो दंमोनलै ओरैहाय फानग्राया ब्रादार ओइ साइकेल सालायफैदों रेलि नुहुरखादां ओंखायनो रायलायफैदां आंबो फैदों नै ओरै राइडारफोरजों बड'लेण्डफोरनि गानदो फ्लेगआ एखेयानो जोब नै ओंखारबाय Z900 no 650 Z650 Z900
जेकेटखौ नैबाव दोनबाय आं नै लाग्रा गैयाना उफाय गैया लाइना गोलाव जाबायलै लासै सौहैसिगोन जोङो गारिया दिन्थिजोबसिगोन गरमा राइडिं जेकेटखौ गाननो हायासै slowly दा नै कमप्लेक्स सिंनिफ्राय ओंखारबाय गासिबो रागाबो जोंथ'वा गाबथ'वाबोसो जाबायलै नै ओंखारजेनदोंल'मोन बेयावनो नै गारिया आंना गाज्रि जाना होबायना माथो खालामबावनो मानसिनि लाइफआवलाय बिदि जाबाय थाखायो आरोना स्पेसियेलि राइडारफोरनि लाइफआव ससेल' गाखांदोंमोन नै गौरां पार्कल' मोनफैदोंमोन गारियानो स्टार्टआ जायो माने अफ जाफिनबाय थायो आरोना मा प्रब्लेमथाय देखायनोसै आङो माखासे थांग्रोजोब्बाय आरोना माथो खालामबावनो मानसिनि लाइफ ना A few moments later दा फैनानै केडिसि फिल्ड सिङाव हाबफैबाय जोङो गारिफोरखौ आरामसे दोनफैबाय नै रेस्ट लाजोब्बाय माने बिदि रुल हिमालयानफोरखौ बिदि लासै सालायनानै रिलि खालामजायाना गारिया आजां गाजां दुङो आरो दिनैथ' गरमा आजां गाजां दा नै जोंहा फिल्डखौ बिराद मोजां खालामना दोनखाबाय आरोना गाइस दुरान कापनि थाखाय नोंथांमोनहाबो फैनानै नायफैबानो जाबाय आरामसे बाहाय नै बेवहाय ओमफ्राय सायाव बे मोननै जायगायाव जागोन आरोना जोंनि क'क्राझारावनो बयबो नायफैबानो जाबाय आरामसे फैनानै सापर्ट खालामफैबानो जाबाय जोंनि लकेलनिफ्रायबो दं आरोना बड'लेण्ड एफसि बेखौ नायफैदो सापर्ट होफैदो गाइस जोंनि थाखाय मोजां अपरचुनिटि नै जोंना ट्रफिजोंहाय फट' लागासिनो राइडार्सफ्रा बेलासिनि बुब्लियाव बियो साइ स्पर्ट्स कमप्लेक्सआव दिन्थिफुंनायनि उनाव बे ट्रफिया जोंनि बड'लेण्डनिफ्राय गुबुन रायजोआव गायखांलांगोन दा बेनिखायनो 100 एसियानि सबसे गोजामसिन ट्रफिजों नोंथांमोनहा गाव गावनि सावगारिखौ सेबखांनानै मोनसे जारिमिनारि नोंथांमोनहा दिनैनि समाव सोरजिनो हायो एबा बे दुरान काप ट्रफिखौ नोंथांमोनहाबो सासे साखि जानो हायो दा जियानो जाया जोंहा हाबाफारि दङ जोंहा केडिसि हिसाबै जोंनि थावनियाव बे ट्रफिया सफैनाय हिसाबै जोंहा वेलकाम एड्रेसनि मोनसे हाबाफारि लादों आरो बिनि आगोल फट' लानोसै नामा जाबा मोनसे लानोसै भिडिअ हम हमारे तरफ से केडीएस की ओर से देरहानाय नैबे उइनारा नैबे गेजेर ना खोमा ना देरहानाय ना उइनार नैबे गेजेर तो यहाँ पर है फट' खेबजासै जोङो बाहाय नै मिस्टर सौरभ कुमार कैप्टन तो आपको हम हमारे ओर से अरुणाचल से फेलिसिटेट कैप्टन सौरभ कुमार जों लोगोसे गासिबो जोंनि बाहाय जोंनि डिस्ट्रिक्टनि केडिएसनि मानजाथाव दैदेनगिरि बिथांमोन डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि मानजाथाव डिएसअ प्रदीप कुमार नार्जारी
आरो गासिखौबो आङो केडिसिनि जानानै नोंथांमोननो बयनिबो गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय दिनै जोंहा बाहाय प्रग्राम दं एजेन्डा मोनसे दङ दुरान काप जे फुटबल टुर्नामेन्ट जागोन डिएसएल थ' गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जालानै मेंनाया नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो आरोना गाइस